Kita vlog safaibai. जोङो दिनै थाबायहैनो नामायदों माने थाबायहैनायनि रास्ताखौ खिथिनो थोदो खिथिलांसै। 마침 내가 시켜갈래. 짠, 책. 말이지. Ball fill of full night hale de night friends ayo ba asura bagan pura na pura lagi sang sabrat Dandise oंखारथ'बायाव बार सिउ आरामथार आं भिउखौ नोंजों देखायगोन दे भिउआ डेन्जार मोजां सान्दुंआ नाय जोंनि गारिया नाय आबौआ संबाय थादों माबादों संबाय थादों जों दा माबायाव दोङो आबौआनो rồi chicken ạ vì chicken với chồng mình chân nhỉ y lấy chồng mình ạ Poni. Itu lo beli. Mana? Hah? Ini presentasi ini. Asik. Asik. Spread lenggang. Nih 20 price. Nih dukaan danger mo jangan leh. Kasih ke bangun tuh. Santai ya.
जों दा थांसै जों दा थांनो नामायदों आरो माने काराव गाखोनो नामायदों आंथ' गाखोसिगोन ने चावमिन माबा हिरियानो जाब्रा लाबाय जोङो नै गोथाव गोथाव आरो नै स्प्रेडबो दं स्प्रेड आं लोंदों नै इखैयाव दोनबाय दा आं गाखोनोसै नै जों दा गारि सिङाव